चिरां जिल्लानि बर' खौरांगिरिफोरा बिटिआर ओनसोलनि रायमना नेशनेल पार्कखौ नायगिदिंहैदों। चिरां जिल्लानि बर' खौरांगिरिफोरखौ गुबुन गुबुन समफोराव गोबां रोखोमनि हाबा मावनायखौ रायजोफोरा नुनो मोननाय जादों। थिग बेबादिनो दिनैबो रायमना नेशनेल पार्कआव दावबायहैनानै नायगिदिंनायजों लोगोसे बै जायगानि गुबै बाथ्रा आरो जारिमिनखौ मिथिनानै लानो नाजादों चिरां जिल्लानि खौरांगिरिफोरा। ओरैहाय हाग्रा रैखाथिनि मावसुमा फरेस्ट गार्डफोरजों सावरायलायनानै हाग्रा रैखाथि आरो जिब जुनार रैखाथि होनायनि सायावबो मिथिना लायो। अदेबानि मख'नो गोनांदि रायमना नेशनेल पार्कआव गोबां रोखोमनि जिब जुनार आरो आलादा आलादा रोखोमनि बिफां लाइफांफोरखौ नुनो मोननाय जायो। बेराफारसेथिं कचुगाव फरेस्ट रेन्जनि रेन्जार जासमानिक मुसाहारिनि हेफाजाबाव फरेस्ट गार्डफोर आरो खौरांगिरिफोरा खौसेयैनो हाग्रा सिङाव 6 घन्टासो दावबायनानै गोबां बाथ्राफोरखौ बुजिना लायो। फरेस्ट गार्ड प्रदीप गयारिया खौरां बिजोंनि हेफाजाबजों रायमना नेशनेल पार्कनि सोमोन्दै गुवारै फोरमायना होयो। लोगोसे खौरांगिरिफोरखौ साबायखर बावनानै गावसोरनि हाग्रा रैखाथि होनायनि सायाव साबसिन हाबा मावनो माखासे बाथ्राफोर बुंथिनायखौबो नुनो मोननाय जादों। सिगांथाराव आङो नोंथांमोननि बे चिरां जिल्लानि दिनै खौरांगिरिफोर जेसेबां सफैदों नैबे सेन्ट्रेल रेन्जआव रायमना नेशनेल पार्कखौ एसे नायफिननो फैनायनि थाखाय आङो सिगांथाराव धन्यबाद होयो। आरो बेजोंनो दा दहाय नोंसोर जे बेरायनायाव नुबोखाबाय, दा बेखौनो माखासे आङो बेखेवना होनो नागिरदों। जेनेबा जोंनावहाय दा गैया नङा दङ, आरो बेखौ साबसिननिफ्राय साबसिन खालामलांनांगौआ सरकारनि दायित्व थाबाय। सरकारा खालामलाङोबा जोंथ' फ्रन्ट लाइननि स्टाफ जाहैबाय। दा नोंसोरबो नुखाबाय, दा नोंथांमोनहा बेखौनो बेखेवना होदो सारमोननि सिगाङावबो। मा मा मोननो हायो नोंथांमोननि बे नोंथांमोननि रेन्जनि आन्दारावहाय बे हाग्रा ओनसोलाव? दा दहाय जेनेबा नोंसिनि मेगनजों गल्डेन लेंगुर नुबाय, मैदेर नुबाय, अमा नुबाय, आरो सिख्रि नुबाय, आरो मै नुबाय, आरो मेरला गोबां जिब जुनार दङ थाखुमानाय। दा जोङो मोनसे लामाजों थाङो, मोनसे लामाजों फैयो। दा बेनि थाखाय गासिबो स्पस्त जों नुजोबनाय जाया। थेवबो जेसेबां नुदों बेनो अनेक आरो बेनि बांसिन दङ। मा मा रोखोमनि, बेसेबां रोखोमनि दंफांफोर नुनो हायो? दंफाङाथ' गोगोम रोखोमनि दङ। 497 ता दंफां गुबुन गुबुन नामनि दं। जेनेबा नोङो जोङो बर'नि होनो थाइलादु, गाम्बारि, सिगुन, साल, सिन्दुर, ओमफ्राय खाथाखुसि, अनेक दङ आरो बेबायदि बुंस्लाबलायनो हायै नामनि बिफां दङ। जुनारफोरनि मादाव बेसेबांसो जातनि जुनारफोर दं? सिखिरिया 190ता सिखिरि जातखौ ओरैनो मोनखाबाय नागिरनानै, आरो बेनि गोबां दंबावो। जेनेबा मोनानि ओंखारग्रा, साननि ओंखारग्रा। दहाय नोंसोर सानाव बेरायबाय, साननिखौ माखासे नुबाय। बेफोरबायदि आरो ओरैनो नुखाबाय जोङो दा मैदेर, आरो मैयानो जोंहा मोनब्रै जातनि थाहैबाय। जेनेबा खोथिया फाख्रा, सख्रा बेरलां, मोसौ मै, बे थाहैबाय। आरो दा जोंहा मोसा दं, मुफुर दं, आरो माबायावहाय 50आवथ' केमेरायाव नांखाबाय रयेल बेंगल टाइगारा। औ, बेबो दङ, गैया होननो हाया, दङ, केमेरायाव जिहेतु नांखाबाय। नोंथांमोननि रायमना जितु मोनबेसे रेन्ज बेनि आन्दाराव दं? रायमना नेशनेल पार्कआव मोनब्रै रेन्ज दं। मोनसे डाइरेक्ट आथियाबारि रेन्ज, आरो सानफान रेन्ज, सेन्ट्रेल रेन्ज, आरो बैखौ रायमना रेन्ज होनो आरो वेस्टार्न रेन्जखौ। नैबे सेन्ट्रेल रायमना नेशनेल पार्कआवहाय टुरिस्टफ्रा फैनानै माबायदि नुथायखौ नुफैनो हागौ बेखौ मा फोरमायो? जास्ट दा सोरबा माने माखासे आलगा आलगा खथानि माखासे बेरायफैयो। सोरबा सिखिरिनि बेरायो, सोरबा दाउसिननि बेरायो,
सोरबा बिफां लाइफांनि बेरायो माखासे आलादा आलादा इन्टारेस्ट लानानै फैयो आरो बिसोरो बेखौनो नायनानै थाङो। नोंथांमोननिफ्राय जुदि बेरायनो फैयोब्ला माबायदि गाइडफोरखौ खालामनाय जायो? जोंनिफ्राय मोनसे प्रसेस दं, ओमफ्राय बे प्रसेसखौ लिरनानै ओमफ्राय जोंनिफ्राय इस्कर्ट हरो आरो जोंनाव हमगार्ड दं आरो जों पार्मानेन्ट स्टाफआ फरेस्ट गार्डआ थाङो आरो डाइरेक्ट जोंनो लामानि बेबस्था नांगौ आरो गारि घरानि बेबस्था नांगौ। दाथ' हागौमानि सारा जोंना दानि गोदान सार फेरेंगा सारा फरेस्ट मिनिस्टारा जोंना अलरेडि नैबाव आइबिबो हरबाय। आइबियावहाय माखासे आलासि टुरिस्टफोरनि थाखाय मोनसे सुबिदा बानायहरबाय आरो बेबायदिनो दा लामा फिफाजों थांनाय बे फिफायावबो मोजां गिदिर बिद लुबाय, बेखौ दहाय नोंथांमोना नुबोखाबाय। दा बेबो सारनि आन्दारनिफ्रायनो जादों आरो लामाफोर माखासे बानायना होबावबा दा टुरिस्टखौ जोङो दैदेननो थाखाय जोंनो लामा नांगौ आरो डेभेलप खालामनोब्ला। माबाफोर सोदांबावनांगौ दं नामा नोंथांमोननि रायमना नेसनेल पार्कआवहाय? बेनो माने लामा आरोखि गोदोनि बे राइट लाइन दङ, माखासे राइट लाइन एकदम सिदा सिदा लामा, बे राइट लाइनफोरखौ जोंनो फोसाबना होनांगौ। होमबा जों खथा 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 जोङो डिउटिफोरखौ मोजां होनो हाबाय। बेजोंहाय जोंहा माखासे फुरा सेफ जागोन आरो जोंनि टुरिस्टफ्रा बे राइट लाइना थायोबा जिब जुनारा अबाव थायो अबे जायगायाव मा खालामो जों बेखौ अलरेडि जों डिउटि होबाय थाग्राखाय जों एसे मिथिगौ। डाइरेक्ट सोर माखौ नायनो गोसो जादों बेयाव जों लांनो हागोन आरो नैबे नेसनेल पार्क जानायजों लोगोसे गासिबो सेफ जाजोब्बाय आरोखि। दा बेखौ आरो सेफ खालामबावनोब्ला नैबे राइट लाइनफोरखौ नांगौ आरो गारि नांगौ। बे डिउटि होनायनि थाखाय माखासे फेसिलिटिफ्रा फैयोबा जोङो आरोबाव हाबावगोन आरोखि। जायखि माने डेभेलपखौ जों सरकारा जेरै साजायनो हायो जों बेखिनिखौ मावना होनो हागोन आरो फरेस्ट स्टाफ हिसाबै, फ्रन्ट लाइन हिसाबै।